Tiprasane mungse je kun ekta central government renai rumani porewo a borok thangoi BJP o thangoi borok chanani nungnan kisa wanso kupia BJP ni borok MLA MDC rok chudano Bubagra ni oro थांने विधान सभा वहायने है गोबांमा जेमन चिनि एमडीसी हंस कुमार समय फायो बस गांव फाइनेन बागे रेडिंग तो नरं नुगनाय देंगे नों अरो एमडीसी एमएलए सिटी प्रमोट फाइन ही रेडिंग तंगो नरो थांगे बीजेपी जॉइनिंग रेडी क्या जेकुन एकता खलाइया नों बायद तो बयनं खलो मा फाइनाय बरनि बस कानि उनका कम माहिं थानाय पने बुबाग्रानि मुभमेन्ट बुबाग्रानि हारमुं थाइचापने लरिया थानायो जों अब बन्दा खखरो हाथाय गतर नरं नुखाना बुम रजाक माने After ani sak bokti ta roi tongu maida ani onkolo ne bum rojago sin borok kuno ukti jonangka haipane Bubagra mo sawo seng sin hajang mai seng phunungnai kuno violence sengya aboni bagai se Bubagra mo sawo seng kuno borok bai kuno bai seng abo khlaina ni thangya seng kasang phirogoi phaine Bubagra je sawo Bubagra je common no abono seng pholo khaine abono seng khlaina abono ti pramathoni ngai edisio bon dak mani talsa singe khotam ni bagai haino hai mass gathering khlaina na abo ngakam hai tangi phungo maichawi di poro tangi maicha pin sung ma haing khanro tanin khangke Bubagra ni kong khake thaya sak boni nok nokhong rang poicha khibewe jaga phalai phone ang tiprasana mothangsina phiok nai abo sibla girata tipralan je maya sak jora tei chung thopa thaisinai Bubagra netrito to bichini tiprasarok no o India ni jeta democracy wo jeta संवैधानिक जे सलुशन माया मया sak jora tei chung tini o जों अब सभाव तंगनाय साथेव ताबक बसकां ताबं पिका बसकां दिल्ली व फन थांजागानि तंगो बा बसकां तेब अन पदक्षेप नाजाक तंगो अब स्टेप बाय स्टेप खलायजानाय कारण चिनि डिमान्ड जों तिख्लाय तबनानो बागै Bubagra नेतृत्व अबनि बागैनो जों अबनो स्टेप बाय स्टेप खायतों बसकां फायफिनाय हायनो हाय चिनि चबा अब थागिया तै थागिया अब जों पार्टीनो तै सामं खाया अब जों कुनो जाति धर्मनो तै खाया एकमात्र चिनि तिप्रासा 15 लाख बर जों सलुशन नांगौ अवश्य चिनि अब Bubagra नि हारमुखौ अवश्य सानताय जों मुंति प्रमोट याखै बीजेपी सीपीएम जयन रंतम सामजो अब बा नों ताम नों खाके नोंका Bubagra नि मेसेज न नरक नायने दि थानाय आम्बासा ब हल साइका दिस गैदरिंग इज जों नॉर्थ ईस्ट यूनाइटेड जों नॉर्थ ईस्ट सो जों डेवलपमेंट खायनानि चिनि तिप्रासा जेता ताबो जों सुजुग सुबिदा मायां तम हाय नॉर्थ ईस्ट जत्तो जागावनो जों यूनाइटेड खलाय थांसा खलायनाय सामं खायनानि आबुनि कायसा अब तम सिग्नल हमा हायसा आबुनि बागैनो चिनि नायनानि अर जागाव खाना मेघालयनि अब तमसने सीएम कोने सांमा ब फाइ दंगो अब मेघालयनि गांखा अर जागा फाइनाय ब खनाव अमायके फाइनाय तारमानेनो नॉर्थ ईस्ट नि बरक नॉर्थ ईस्ट नि लिडारक Bubagra नि साथे तंगो Bubagra नि साथे तंगोनि बिसिंगो तिप्रामथानि साथेव तिप्रासानि साथे जत्तो सोसाइटिनि साथेव नॉर्थ ईस्ट बरक बासा जाक तंगो आइगे बरक साइमिया फिया ताबक Bubagra नेतृत्व सारा इंडिया नि बिसिंगो नॉर्थ ईस्ट बाहायनो हाय गोबां जागाव अमायके Bubagra नि जे लीडरशिप अमायके चलै तंगो जे आबने बनस सुबासो खायनानि तिप्रासारक न अमाय फानरन बागै खनाव सारा तिप्रानि बरक कुथमनाय खमलंगो Kekna Killa ti Pramatha ningai besek jero ready ngai तानिके तिप्रामथा तो बरक सापोर्ट गोबां Bubagra नेतृत्व कम थांनाय अब अंखाका जोंनि कुनो बोसोर गोबां थानाय अब चिनि कुनो सानानि बुखबाय अब एक्सप्लेन खायमिया तानि खांखे जागरे सागनो सागिया अबनो नरक संगे जाव खमलंग जागरे सागनो सागिया गारि दे नरक मदे कुलक खा अबनो संदि बोसोर बरक गोबां थांनाय अबनि खेता संदि अबका नरक मिडिया रानां कयो खमलंग थांनायनि बागै नरक गारि दे कुलक बायखेबनो संदि तानि के जत्तो सिन्डिकेट जत्तो गारि कुलो yang तंगो तानि के अमायके Bubagra नि प्रोग्राम अबनो के जत्तोनो बुरा बुरी सराय खनाय नरक नुखना थानाय आम्बासाव सराय खरकसे 100 टाका Bubagra नि हिलिरमनि सराय चिकन सासा 6-7 बছর बरक ब पर्यन्त Bubagra न असक जा माया नांगै ननि सबावा संग्रना हिने 100 टाका रांरु जे थैया साक आं चिनि गिराटा तिप्रान मुभमेन्ट आं अबना तै तंनाय जेफ्रा सक्सेस संगो अबना आं अब खायने हिने बक प्रमिस रमनि तं समाय रमनि तं थिंग न बाहायनो चिनि किलारियाव थांनायनि बागै जत्तो रेडी गारि गुरा जों माथोयांगै तं दानि माथोया कारण खाके बरक बांगनि बागै थांना मुसुमा फानो बाक्सा थांमाया सोंनाय बयनि बागै बोसक जना थांया जों कुलो yang तं थांनानै आबस नरता हा besek gari rok nai गारि कुलो yang तं नेरो चंडीगढ़ थांगे कयता गारि तं हिसाब खायदे 100 टांगे 100 टा 200 टांगे 200 बस कुलो yang के तार माने बनि तै बस नांग तं परिमाण अमायके थांनानै बाय खातो हा
जों थांनायबा फुंनिसिम रेडि नाय अरनो जते प्रोग्राम चैनल सिगां जों थांनाय तानिका तिनिनो बाक्सा आयां कांचनपुर हमरे यां जम्पै हिलौनि बाक्सा तिनिनो फायनाय खाना फार्स्ट ट्रेन बाय फायनाय तिनिओ कक सालायखा यां रंनि कयेक जन लिडार बाय बरका हासालनिके तिनिसिम रुवाना रनाय बाक्सा खाना फार्स्ट ट्रेन बाय फायनाय बरंखाके अमाय ख्लायने बुवाग्रान प्रोग्राम जत खातुं खाजाङै दङ हामबाय सिनि मीडिया रकनो तानिखे अमो कायसा सरप्राइज विजिट हायंgi थांगा बुवाग्रा पाइलेयानि जराव फनो त्रिपुराहाव बनि गोबां थांनानै मालायानि तै गोबां माहायनि बिसिङाव ब संगिनाखा तिनिन अ साल तिनि 13 तारिख अक्टोबर अ सालो ब सरप्राइज विजिट कायसा आसमसा ब अ चिनि किलेरियाव ब फायनाय चिनि किल्लाव कायसा थांनायनि सालो खरकसा सराय बसलक नि जराव ब एकदम वानामा संसा खलायनाय फुटबल थंथानि थंख्रंखले फुनुका ब फ्री किक खरैनाय तान पॉइंट खायनाय गोल हारै फुनुक माने तै सारा त्रिपुराव तै गोबां नोटिस रग बायरा लङै तंखा बनि बागै बुवाग्राबो बेलायनि खातुं जाखा त्रिपुरा साम हायके बसकांनि सालो आगकमानि लुगै तैबो दुसानानि बागै ब फाय दङ बनि साथे अरनो तै केसे सिनि समाज सिनि सोसाइटी हा हदा तैदलै नायकल जागै तंनाय चिनि पद सार पद लीला जमातिया अरनो फायनाय बबाय मालायनाय तोरनि चिनि कालचार चिनि हुकुमु मुकुमु तंग मानि जेता सगितं बबाय खलायनाय बनो खमसारै सगितं रोयनाय याकुं सुवै जों बिनि नुखंग तिसानाय तिसामानि याकल ब तिनि थाङैनाय चिनि ताखुक बासलां जमातियानि नग थाङैनाय बनो या पायरा रोनाय हिलिराव रोनाय तै बनो बसकांनि सालव गोबां मानो बनि बुमाबो फायजाक सब फायजाक अरनो अंखाके ब बसकानि सालो बनो खाबा सामों तै खुक तै बा बसकांनि सालो बनि थिनांनि बागै तामंनाय ब बनो ककनि कक बिति रैनाय बनो संताबो जतर किला ब्लकनि YTF TWF त्रिपुरा मथादि जतल सिनियर लिडारक जों तिनो बनो लांजाक सकतं बुवाग्रा फायतं तै जों कक सालायखा तै सारापसानि बिसंनो सक फायनाय बनि बाय जतर चिनि स्पेशल चिनि कुवार कामि देवान बारि और कुवार कामिनि लुकुरक बाहायनो जतनो नायसिंलायनाय जों अरनो सिगला सिगले सागनांमा बुरा बुरि जत खातम खाजाखलाय जों तिने लामजाक दङ आबनि बागैनो जों तिने बनो बुवाग्रानो लामजाक दङ बनि लगे फायनाय चिनि टिटिएदि चिनि CM बबो बाय बाक्सन फाय दङ जों बरनो लामजाक सना बाय तिने अरनो कुथुम लायदो सर तिनि 13 तारिख खनाखे चिनि D-Day चिनि मास गेदारिं दङ हायफानो आसो पाइलायानि बिसिंफानो तिनि कुवार कामिव चिनि हा बुबाग्रा लाइ थांनाय फ्री किक रवै बासलां जमातिया फ्री किक रवै बेलाय बनि किक न इम्प्रेस इंगै चिनि हा बुबाग्रा बनो तिनि बरम रफायनाय तिनि हायनि बाङै जों किल्ला ब्लक कमिटि जत TWF YTF जत जों ताबो बुबाग्रा न नायसिंलायजाक ब तै सारसा बिसिं सफायनाय जों बेलायखे खाथुंलायजाक तमानि हमले ओ हानि बसारक no bo asake serma bisi even small matters rawasana bo personally thangai bo bono appreciate khaibu dini haini bangui जों belai o elakani borok joto khatung laijak जों naisingui tongbu tei sarasani bisini bo sophaina